Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनसिम गासैखौ फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दा लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर आसाम पुलिसनिफ्राय अफिसियेलि जोंहा गोदानैहाय साख्रिनि भेकेन्सि गोदान साख्रिनि भेकेन्सि रिक्रुटमेन्ट ओंखारना फैलायबाय दे लोगोफोर दा जोङो बिदिखौ बारा गोबाव खालामा लोगोफोर जोङो अफिसियेलखौहाय नायगोन जोङो आसाम पुलिसनि गोदानै ओंखारनाय भेकेन्सियाहाय जोंहा बेसे बुरजा जोङो अफिसियेलि डाइरेक्ट जोङो नटिसखौहाय नायगोन लोगोफोर एडभार्टाइजमेन्ट पिडिएफ फाइलखौहाय दा बिनि सिगां नोंथांमोना बिदिखौ नायदोंब्ला नोंथांमोना गासैबो नायगिरि नोंथांमोनाहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना फिउचारावबो इम्परटेन्ट लेटेस्ट इम्परटेन्ट आपडेट्स नोंथांमोना मोनलांबाय थानो हायो आंनिफ्राय नोंथांनिसिम गासैनिसिमबो गुरैयै खावलायहरनाय थाग्रोखाबाय स' दायो फैदो लोगोफोर जोंहा आसाम पुलिसनिफ्राय गोदानै फैनाय जोंहा अफिसियेलि बे साख्रिनि भेकेन्सियाहाय जोंहा लोगोफोर टटेल जोंहा दङ साख्रिनि भेकेन्सिया बेवहाय जोंहा कनस्टेबल इउबि लेभेलावहाय 1052 जन दं बिनिफ्राय जोंहा माखासे पस्ट दंबावो 663 बे दा जोङो अफिसियेल नटिसखौहाय जोङो अपेन खालामनो लोगोफोर दा बे जोंहा नटिसाहाय मैयासो ओंखारदोंमोन दै लोगोफोर जोंहा बारा गोबाव जायाखै बेयो ओंखारनाय नटिसाहाय दा मैयासो ओंखारदोंमोन बे नटिसाहाय दा बेवहाय होनदों आसाम पुलिसनि आन्डारावहाय कनस्टेबल एबि आरो इउबि लेभेलावहाय ओंखारदों बे साख्रिनि भेकेन्सिया ओमफ्राय जोंहा बेवहाय दङ लोगोफोर कनस्टेबल इउबियावहाय 1052 जन दं बिनिफ्राय जोंहा कनस्टेबल एबि लेभेलावहाय 663 जन पस्ट दं दै लोगोफोर टटेल जोंहा बेसेबां जायो नोंथांमोना बेखौ प्लास खालामबानो जाबाय लोगोफोर बेनिफ्राय नै बेवहाय स्केल पे जोबोद मोजां 14,000 निफ्राय स्टार्टिं जागोन नालाय 70,000 सिम जाहैगोन दै नोंथांनि स्केल पेआवहाय ओमफ्राय एक्सट्रा नोंथांमोना ग्रेड पे थाबावो 5,600 नोंथांमोना मोननो हागोन दा बिनि अनलाइन एप्लाइ प्रसेसाहाय नोंथांमोननियाहाय मालानिफ्राय स्टार्ट जागोन होनब्ला नै बेवहाय ओंखारदों लोगोफोर 16 तारिख बेवहाय डिसेम्बर मासनि 16 तारिखनिफ्राय जागायनानै 16 तारिख जानुवारि 2026 फैगौ बोसोरसिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दे लोगोफोर दा नोंथांमोनाहाय बे माखासे क्राइटेरिया एलिजिबिलिटिफोरखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर दा नैबेवहाय होनदों जोंहा एसटिपि फोराहाय नै इउबि पस्टआवहाय 10% बेवहाय मोनगोन होनदों बेवहाय 10% होदों बेनिफ्राय जोंहा एबि पस्टआवहायबो 10% बेनिफ्राय एसटि एसफोरा 5% एबि इउबि मोननैयावबो दा बेखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेवहाय ओमफ्राय माखासे रिजार्भेसन पस्ट दं दै लोगोफोर बेवहाय रिजार्भेसन पस्टखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय बेखौबो दा बेवहाय होनाय बायदि नोंथांमोना नायना लादो लोगोफोर दा एलिजिबिलिटि क्राइटेरियाहाय बेवहाय नोंथांमोननि इडुकेसनेल जायखौ जोङो नोंथांमोननि फरायनाय क्वालिफिकेसन होननानै जों मिथिनो हायो नङा होमबा लोगोफोर दा नोंथांमोननि फरायनाया जाहैबाय लोगोफोर नोंथांमोनाहाय फरायनाया मिनिमाम नोंथांमोनाहाय ओइस पास जाथारनांगोन दे लोगोफोर पिइउसि पास जाथारनांगोन कनस्टेबल इउबि लेभेलावहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय बेनिफ्राय नोंथांमोना कनस्टेबल एबि आवहाय नोंथांमोना एसएसएलसि मेट्रिक पास क्लास 10 पासनिफ्रायनो नोंथांमोना हागोन दे लोगोफोर आप टु नोंथांमोना डिग्री पाससिम एलिजिबल जागोन दे लोगोफोर बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोननि बैसोआ दानिया 18 इयार्सनिफ्राय नोंथांमोना हागोन 18 इयार्सआवहाय जाथारनांगोन 18 बोसोर बेनिफ्राय 25 इयार्ससिमल' हायो दा बेवहाय माखासे एज एलिजिबल थाखायो जोंहा 5 इयार्स मोनोब्ला जोंहा बेसेबां जायो लोगोफोर 28 इयार्ससिम हागोन दे लोगोफोर एसटिपि फोराहाय नोंथांमोना बेखौहाय नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर बिनिफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट दङ बेवहाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टआहाय नोंथांमोननिहाय माबायदि जानांगोन नोंथांमोननि हाइटआहाय नायना लादो हाइटआ नोंथांमोननियाहाय नै एसटिपि एसटि ओइस फोरनिया नै 160 सेन्टिमिटार जानांगोन जाहैबाय मेलफोरनिया ओमफ्राय फेमेल केन्डिडेट्सफोरनियाहाय हिन्जावसाफोरनियाहाय 152 सेन्टिमिटार जानांगोन जाहैबाय दे लोगोफोर हाइटआ बेनिफ्राय नोंथांमोननि चेस्ट एसटिपि फोरनियाहाय बेसेबां जानांगोन जाहैबाय नर्मेलावहाय मिनिमाम 80 सेन्टिमिटार जानांगोन बेनिफ्राय एसटि ओइस फोरनियाहाय 78 सेन्टिमिटार जाथारनांगोन दै लोगोफोर बेखौ होनदों ओमफ्राय मेडिकेल टेस्ट दं जेनेबा नोंथांमोना मेडिकेल टेस्ट थाबाय बिनि उनाव नोंथांमोनाहाय डकुमेन्टस भेरिफिकेसन जागोन डकुमेन्टस भेरिफिकेसन जाखांनानै डाइरेक्ट नोंथांमोननि साख्रि दै लोगोफोर जोंहा एग्जामा मा टाइमनि जागोन होनोब्ला बेवहाय होखादों नै फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट जागोन ओमफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जागोन बिनि उनाव राइटेन टेस्ट बेनिफ्राय अरेल बाय बार्सआ थागोन बेवहाय लोगोफोर बेखौ लिरना होखादों दा फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआवहाय लोगोफोर नै 40 मार्क्स थागोन जाहैबाय कनस्टेबल इउबिनि थाखाय बेनिफ्राय
बेवहाय कनस्टेबल एबी फेमेल्सफोरनि थाखाय 60 मार्क्स थागोन दै लोगोफोर ओमफ्राय कनस्टेबल एबी मेलफोरनि थाखाय बेवहाय होखादों दै लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय बिनिफ्राय नै मेलफोरनि थाखाय रेस्टआ जागोन रेस्टनि मार्क्सआ जागोन नाम्बाराहाय 20 मार्क्सनि बेनिफ्राय नै मेलफोराहाय बेसेबां रान खालामनांगोन 3200 मिटार रान खालामनांगोन दै लोगोफोर बेखौ होखादों ओमफ्राय नै बेवहाय गासिबो टाइम टेकेन होनाय दंजोबखायो नोंथांमोना बेखौ स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दै लोगोफोर नायदो नोंथांमोना बेखौहाय स्क्रिनशट खालाम नायबानो जाबाय नै बेखौ दा नोंथांमोननि टाइम टेकेनाहाय 600 सेकेन्डआवहाय माने 10 मिनिट गोलैयो नोंथांमोननिहाय बे 10 मिनिटआव 20 मार्क्स थागोन जाहैबाय बेवहाय एक्सट्रा टाइम होखादों बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोननि लं जाम्प थागोन नै 20 नाम्बारनि बिनिफ्राय मिनिमाम 335 सेन्टिमिटार लं जाम्प जानांगोन नोंथांखौ खेबथाम चान्स होनाय जागोन बेबायदि लिरना होदों बिथांमोनाहाय ओमफ्राय बेसेबां टाइमनि गेजेराव लागोन बेखौबो बेवहाय दंखायो रोखा रोखायै ओमफ्राय सिन आप दं बेवहाय 20 मार्क्सनि दं दै लोगोफोर बे खालि बे हौवासाफोरनि थाखाय दै लोगोफोर कनस्टेबल एबिनि थाखाय दा बेवहाय बेखौबो लागोन जाहैबाय नै फर्थ सिन आपनि थाखाय 10 मार्क्स मोनगोन ओमफ्राय फर्थ सिन आपनि गाहायाव नोंथांमोना हायोब्ला बेखौ डिसक्वालिफाइड खालामगोन जाहैबाय बिथांमोनाहाय दै लोगोफोर बेखौ नोंथांमोना नायबानो ओमफ्राय फेमेलफोरनि थाखाय 20 नाम्बार थागोन ओमफ्राय 1600 मिटार दै लोगोफोर फेमेलफोरना रानिंआहाय ओमफ्राय टाइमा दंखायो बेवहाय टाइमखौ नायनानै लादो लं जाम्पआहाय मिनिमाम 244 सेन्टिमिटार लं जाम्प बारनांगोन खेबथाम चान्स मोनगोन 20 नाम्बारनि जागोन दै लोगोफोर हिन्जावसाफोरनियाबो ओमफ्राय मेडिकेल एग्जामिनेसन जागोन जेनेबा फिजिकेल एफिसियेन्सि टेस्ट बिनि उनाव फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जाबावगोन बिनिफ्राय लास्टआव डकुमेन्टस भेरिफिकेसन बिनि उनाव नोंथांमोननि साख्रि दै लोगोफोर दानि बेवहाय नाय नोंथांमोनाहाय नोंथांनि राइटेन टेस्टआहाय मा रोखोमनि जागोन मा टाइपनि जागोन 100टा कुइसन फैगोन दै लोगोफोर नोंथांमोनाव बिनिफ्राय ओएमआर सिटनि जागोन एन्सार सिटआहाय बिनिफ्राय नोंथांमोननि नाम्बार जागोन 50 नाम्बारनि जागोन 100टा कुइसनावहाय बिनिफ्राय नोंथांमोननि बे सिलेबासा मानिफ्राय फैगोन जाहैबाय नै क्लास 9 निफ्राय 10 नि बेवहाय कुइसनखौ सोंनाय जागोन ओमफ्राय साबजेक्टआ नायदो नै एलिमेन्टारि एरिथमेटिक जेनेरेल इंलिश लजिकेल रिजनिं मेन्टेल एबिलिटि बिनिफ्राय आसाम हिस्ट्रि जिअग्राफि पलिटि इकनमिनिफ्राय सोंनाय जागोन जाहैबाय ओमफ्राय बेनिफ्राय लास्टआव नै जेनेरेल एवारनेस जेनेरेल नलेज एन्ड कारेन्ट एफेयार्स बेनिफ्राय फैगोन जाहैबाय दै लोगोफोर बेनिफ्राय लागोन नोंथांमोननि एग्जामखौहाय क्लास 9 निफ्राय 10 लेभेलनिफ्राय दै लोगोफोर नोंथांमोनाहाय गोसोबायदि नोंथांमोना होनो हागोन जाहैबाय नै एसामिस बड' बेंगलि इंलिश बे लेंगुवेजजोंहाय नोंथांमोना एग्जामखौहाय लिरनो हागोन होननानै बेवहाय गोसोआव होखादों दै लोगोफोर ओमफ्राय अरेलावहाय नोंथांमोना 5 मार्क्सनि थागोन जाहैबाय दै लोगोफोर अरेल बाइबा टेस्टआवहाय दा बेवहायनो वेटेज अन एकाडेमिक मार्क्स 5 मार्क्स होनाय जागोन जाहैबाय बेखौ होनदों बिनिफ्राय बेवहाय हायार सेकेन्डारि पिअसि यावहाय नोंथांमोननि मार्कआ बेसेबां मोनदों पारसेन्टआहाय कनस्टेबल इउबि लेभेलावहाय बेखौ मार्कखौ होनाय जागोन जाहैबाय नै लोगोफोर नोंथांमोननो बेवहाय होनदों 45 निफ्राय 59 सिम मोनोब्ला नोंथांमोना 2 नाम्बार मोनगोन जाहैबाय बे सार्टिफिकेटखौ नायना होगोन नोंथांमोननो बेनिफ्राय फाइनाल मेरिट लिस्ट जाहैबाय नै फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टआवहाय नोंथांमोना 40 मार्क्स मोनथारनांगोन दै लोगोफोर बेखौहाय लिरना होदों बेनिफ्रायनो राइट हेन्ड टेस्टआहाय 50 मार्क्सनि जागोन ओमफ्राय अरेल बाइबा भइसआ 5 मार्क्सनि फैगोन ओमफ्राय एकाडेमिकआवहाय 5 मार्क्सनि टटेल 100 मार्क्स जाथारनांगोन दै लोगोफोर बथ साइड कनस्टेबल इउबि मेल फिमेल दै लोगोफोर बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय बेनिफ्राय नै नोंथांमोननि साबजेक्ट माबायाहाय मार्क्सआहाय नैबे कनस्टेबल एबि हौवासाफोरनि थाखाय बेवहाय मार्क्सआ जानांगोन नै फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टआव 60 मार्क्स मोननांगोन राइटिं टेस्टआवहाय 50 मार्क्स मोननांगोन अरेल बाइबा भइसआवहाय 5 मार्क्स 115 मार्क्स नोंथांमोना लाथारनांगोन बेनिफ्राय कनस्टेबल एबि हिन्जावसाफोरनियाव नायदो नोंथांमोना फिजिकेल एफिसियेन्सि टेस्टआवहाय 40 मार्क्स लाखिनांगोन बिनिफ्राय नोंथांमोना राइटिं टेस्टआव 50 मार्क्स मोननांगोन बिनिफ्राय अरेल बाइबा भइसआवहाय 5 मार्क्स मोननांगोन बिनिफ्राय टटेल मार्क्सआ 95 दै लोगोफोर बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय स' दा बेनो लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय नैबे जोंहा 16 थारिख डिसेम्बर हाबनाय लोगो लोगो बिनि अनलाइन एप्लाइआहाय जागायजेनसिगोन दै लोगोफोर नोंथांमोना जायफ्रा नोंथांमोना क्वालिफाइड गोनां नोंथांमोना इन्टारेस्टेड जायफ्रा नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबनाय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय दै लोगोफोर थ' लोगोफोर बिदिब्ला आङो भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय भिडिअआ जोबोद गोलावानो जाबाय लोगोफोर गोबां खोथा बेवहाय नोंथांमोननो खिन्थाहरनांगौ जायो नालाय लोगोफोर भिडिअआ गोलाव जायो नोंथांमोना नायनो खोनासंनो बरिं जानो नाङा लोगोफोर नोंथांमोनाहाय
दा बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो जेसे हायो एसेनो जाहाथे बयबो मिन्थियो आरो जायफ्रा इन्टारेस्टेड बिथांमोनहा एप्लाइ खालामनानै लानो हायो लोगोफोर। दा नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो आंनिफ्राय अल दा बेस्ट थाबाय लोगोफोर। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे दिनै भिडिअखौ आं एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं, सि इउ एगेन एन्ड टेक केयार, लाभ इउ अल।